खुलुमबाय लोगोफोर जों माखासे डिसकासन खालामसिगोन बिथांजों आंजों आं जाबाय बोराय बिथाङा जाबाय सेंग्रा दा माबायदि बैसोआव हाबा लानांगौ नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर दा बिथाङा बैसो जायाखै नङा जाबाय 31 दा दासिम हाबा जाथ'वाखै दा नोंथांमोननि बायदिब्ला मा समाव जानांगौ दा बिथांजों आंजोंबो रायलायगोन आच्छा नोंथाङा मानि थाखाय दासिमबो हाबा लानो सानाखै एबा लायाखै बेथ' सोरनिबा थाखाय गोबां जाहोनफोर थागोन खिन्थु आंनि जाहोना जाबाय जेबो इनकाम गैया थाखा फैसा गैया आजिखालि संसारखौ नायनानै गियो आरो आच्छा नुहुरनानै बिदि नङा जोंनि बर'आथ' थाखा थाखानानै खामायखानानै हाबा जाया जेब्ला हाबा जाखांगोन अब्लासो दुखु सुखु सानजों मावनानै दांनानै एसे उन्नति जायो आरो जोंनि बर' मानसिया बेहायखि आं खामायखानानै हाबा जानायखौ नुनो मोनाखै बांसिनखौ सोरबा आजिखालि जोंनि मानसिफ्राबो खामायना लाखानानै हाबा जायोसै दा नोंथाङा दा बैसो जाबाय दा हाबा जायाब्ला मालानि समाव जागोन हाबाखौथ' जानांगौमोन सिगाङावनो आं बेखौनो बुङो जेनेबा जोंबादि एसां बैसो जानायहालागै डाटा इनकाम दङबा 25आवनो जा 25 इयार्सआवनो जा 25-28आव एकदम मिचुर जायो आंनिब्ला दा नै बिथाङा 30 बोसोर जाबाय दा आं बिथांखौल' बुङाखै बे एग्जाम्पलसो गोबां सोरबाफोर थानो हागौ 30 बोसोर 35 बोसोर 40 बोसोराव हाबा जाब्ला माला गथ' गथाय खांगोन माला फेदेरगोन सासे गथ'खौ फेदेरनो थाखाय खमसे खम मेट्रिक पास 16 बोसोर जाबा मेट्रिक पास जायो होमबा जुदि 35 बोसोरावसो हाबा जायो 40 बोसोरावसो हाबा जायो होमबा बोरायफ्राम हैलायलायो आरो होमबा माला 45 बोसोर जाहैबासो बिफाया 45 बोसोर जाबासो माने गथ'आ मेट्रिक पास बेबायदि आरो 30आव जायोबा दे 30आव जायोबाथ' थिगबावसो खिन्थु 35-40आव जाग्राफोरखौ होनदों आरो आं जायो जियानो जा जेनेबा हौवाफोरखौबो हिनजावफोरखौबो डाक्टरा बेखौनो बुङो हाबा जायोबा 30नि सिगांनो जानांगौ आरो गथ'खौ सासेबाबो खांथारनांगौ 30नि आगोलनो दा बिथाङा 30 बोसोर जायनि आगोलनो खांथारनांगौ सासेबाबो दा बिथाङा भेकेन्सि खालि पस्ट खालि दङ सोरबाबो एप्लाइ खालामनोबा खालामनो हागोन गोसो दङब्ला आंजों औ नोंजों दा नागिरहरदों रायजोफ्रा कमेन्ट हरलायदो जायो बे बुंनायाबो एसां माबा नङा मा होनगोनलाय गाज्रि नङा दा नोंथांमोना कमेन्टआव मा गोसो सोरबा गाज्रि मोनदोंब्ला गाज्रिबो हरबानो जाबाय मोजां मोनदोंब्ला मोजां माने गासिनि साननायाबो समान नङाथ' बेनिखायनो नोंथांमोना मा कमेन्ट हरनो गोसो आरो गावनि गोसोजों मोजांखौ फोरमायनो ना गाज्रिखौ फोरमायनो माने गावनि आखलानो गावनि सिनायथि नालाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो फोरमायबानो जाबाय आरो दा जों गोबां डिसकासन लाबोबाय थागोन दिनै बिसिमखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोनथोंसै दे गोजोनथों मोनसे फोसावनाय लोगोफोर जोङो दंफैयो तामुलपुर जोङो गोबां बिदिनो मुलि अर्डार खालामबानो होफैयो जोङो हम डेलिभारि डाइरेक्ट होफैयो आरो सोरबा पस्टनि गेजेरजों बिहरबाबो मोननो हायो नोंथांमोनाबो नांगौ जायोब्ला बे स्क्रिनाव होनाय फन नम्बराव कल खालामना दाबाव ओरैनो मा मुलि मोननाय जागोन सुगार मोनगोन गेसनि मोनगोन आरो सानाय सुनाय बेफोरो इम्पर्टेन्ट आरो मोनगोन बेफोरखौ मोजां जाखायो सुगारा हले 100% गेसआबो 100% सानाय सुनायाबो 100% आरो माखासे दङ नोंथाङा बेसे गोबाव जाखो जानाया आंहा गोबावसैलै 15 बोसोरसो बुंबाबो खम जाया जागोन नोंथाङा बेखौ खनसेल' जानानै नाय सानब्रैयावनो नोंथाङा रिजाल्ट होनो हागोन सानब्रैयाव नोंथांनि सुगारा खमायगोन दा बेसेबां दङ ओरैनो दाथ' 200 फैगोन सानब्रैनि उनाव 200 फैगोन ओंखायनो जाबाय था कन्टिनिउ खालाम 150 फैगोन नर्मेल जालांगोन लासैनो दे गोजोनथोंसै